हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। स' लोगोफोर बे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअआव जों सोर सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शन एबा यूट्यूब चेनेलाव नुनो मोनगोन। स' बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि जा एसे डिटेल्स मोनदों आं नोंथांमोनजों बेखौल' शेयार खालामगोन। लोगोफोर गिबि आपडेटआव दङ रिया ब्रह्म बिथांनिफ्राय। लोगोफोर आरबी फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे स्क्रिनाव नुबाय थानाय बिथांमोनखौनो आरबी फिल्म प्रडाक्शन एबा रिया ब्रह्म बिथांनि आपकामिं मिउजिक भिडिअआव नुनो मोनगोन। लोगोफोर रिया ब्रह्म बिथांनि फैनो गोनां बे गोदान बड' मिउजिक भिडिअआ एसे आलदा एबा इउनिक टाइपनि जानो हागौ। नोंथांमोना बे स्क्रिनाव नुबाय थानाय भिडिअखौ नायनानैनो मिथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो बेसेबां एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा लेहेर फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलनिफ्राय। लोगोफोर लेहेर फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो, जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पानसि ब्रह्म बिथांजों लोगोसे आसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा फावखुंगुर बिबेक बरा बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर थाजिम नार्जारी बिथांनिबो गोदान मोनसे बड' मिउजिक एबा मेथाइ रिलिज जानो थांगासिनो। बे संनि नाम एबा टाइटेलानो जादों हायनारि। ओमफ्राय लोगोफोर जानांगौ जों बे मेथाइखौनो लेहेर फिल्म प्रडाक्शनावहाय पानसि ब्रह्म बिथांजों लोगोसे बिबेक बरा बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।